खुलुमबाय लोगोफोर आं दाखालि मोनसे आपडेट होनाय जाय भिडिअ बे भिडिअनि गेजेरजों आं फोरमायदोंमोन 21 नैबे मासाव मोनसे फुटबल खेला ओपनिं सालबारि स' दिस इज सालबारियाव सफैफिनबाय आरो दिनैहाय गोगोमसिन मोनदों बेयाव एखे इउटिउबारफोर गोजा नै अफिसियेल लसेफ बरगारि अफिसियेल दा जसेफ नार्जारि औ एसके बड' ब्लग बेलाय थाफाबाय थाखायो औ दालाय आरो दंबावो स' दिनैहाय बे खेलाखौ ओपनिं खालामनो माखासे आलासि सफैबाय आं जायफोरखौ खोन्थादोंमोन बिथांमोना बेस्थ'नि थाखाय दिनै सफैनो हायाखै होननानै बुंदों स' बिनिखायनो जाय आलासि दं नोंथांमोना नायलांदो आरो दा बे समावहाय ट्रफिखौ बेम पार्टिजों लानानै थांनो नागिरगासिनो दं नोंथांमोना नायलांदो नोंसोर दाखालि गेलेदोंमोन दा मा मोनलायो सैमा मावजि गेलेनाया एसे मिनिदो माथो मोखां गोम जानांगौ एसे ओरै होन ओरै हाय नोंसिनि मामोनलाय नानि मा आफादमोनलाय सिफुं हारिमु आफाद आमटेखानि दा औ नैबे बिनानावमोना जादों सिफुं हारिमु आफाद आमटेखानि जाय जाखांफुनाय मोनसे हारिमु आफाद दे माथो बयबो रंजानाय फुरथि दे बोलो जाया सफैबाय नै जोंनि आलासिफोरा जिरायदो सार गोजोन्थों मेडाम गोजोन्थों जिरायदो मामा आबौ बे समाव नैबे बेखेवनाय हाबाफारिखौ मेहेर गोनां खालामनो ओंखारबाय नै सिफुं हारिमु आफाद आमटेखानिफ्राय नायदो नै ओमफ्राय बिनानावमोनखौ नायदो नै जोंनि बर'नि कालसार मा मेथाइ नानि मा मोसानाय होननायखौ मोसाग्लांनाय नायदो नोंथांमोना मोसाग्लांनाय बर'नि मोसाग्लांनाया अबेखौ होनो नोंथांमोना एबार नुसिगोन नै बेनिफ्राय ओरै दामग्राफ्रा रेडि दामग्रा आगजुफोरजों नायदो नै सेंग्राफोर बर'नि दामग्रा स' गेलेगोन टीमफोरनि गेजेराव नायदो यां सिटी एफसी निसिमानि गोजाखादा हा औ नैबेनो जाहैबाय यां सिटी एफसी बेयो मोनसे टीम जोंनि बे लकेलनि निसिमानिनो गासैबो माने गोरों जमा जानाय मोनसे कालेक्शन टीम दे
नैबे जाहैबाय नै जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनिनो बामोनगावनि युथ सेन्टार टीमनि बे जोहोलावफ्रा फुरा वार्म आपआव दङ दा नै वार्म आप येस हामबायसै बिथाङा गसंनानै गावनि सिनायथिखौ लानायनि थाखाय लोगोसे जोंहा दंबावो जाहैबाय जोंनि सा चेयारमेन लरेन्स मुसाहारि UPPL निफ्राय बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय हामबायसै बिथांनिसिमबो निसिमा ब्लकनि लेङाइ आफादगिरि श्रीजुत पकेन मुसाहारि UPPL निफ्राय बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायनाय थाबाय हामबायसै बिथाङाबो गावनि सिनायथिखौ लाबाय बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय हामबायसै जोंनि निसिमानि दख'रानि आफादनि गेलेमु नेहाथारि श्रीजुत रामेश्वर इस्लारि बिथाङाबो जोंजों लोगोसे दंफैयो हामबायसै बिथाङाबो प्राइमारिनि आफादगिरि श्रीजुत दिलीप ब्रह्म बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय हामबायसै बिथाङाबो गावनि सिनायथिखौ लानायनि थाखाय हामबायसै गेलेगिरिफोरनिसिम मोनसे खावलायनाय जोंहा फिल्डफ्रा एसेबां जोंहा सुबिदा रोखोम बायदि जोङो फोसाबनो हायाखै बा नङा जों मोजां गेलेनानै गावनि रोंगौथिखौ जोङो दिन्थिनानै गावनि रोंगौथिखौ